बिथाङा 110 केजि आगर खनायाव जाय दङ बिथाङा राजकुमार बसुमतारी बिथाङा 105 केजि नायदो रायजोफोर जोंनि बिसोरो जादों प्रोफेशनेल बर'नि हेभि सुपार हेभि वेटनि खमलायग्रा गोबां जायगायाव इंटरनेशनल प्रोग्रामफोराव थांनानै डेमनस्ट्रेशन होनानै फैबाय जिहेतु जोंना 2009 आव इंटरनेशनल खमलायनाय कम्पिटिशन खौबो लानाय जादोंमोन गोख्रों नाजादों आगरा बोनो नाजादों माथाखौ नाराथा नाजादों हेभि सुपार हेभि वेटनि जोंनि खमलायगिरिफोरा जुजिदों बोलायनो आवबा बोलायदों सानैजों गोख्रों आखाइ खबनांगौ रायजोफोर बेसर जादों जोंनि सुपार हेभि वेटनि खमलायगिरि नारायण सानैजों नारायणहा नाजादों बोलो होदों आगराबो माथायाबो नारायणहा जायनो सेथि बेंखनखौ बारहोनो हागोन बेनो 1 पइन्टखौ मोननाय जागोन हायाखै सानैबो बोलो होदों जुजिदों आवबा बोखांनाय नायदो रायजो राजाफोर जोंनि सुपार हेभि वेटनि सोर हायो सानैजों बोखांलायनायाव नारायणहा नाजादों आगराबो नाजादों माथायाबो नाजादों बोलो होदों बेन बोखांनाय बाग्रायनो सेस्था खालामदों आगराबो माथाबाबो आवबा आगरा बाग्रायनो हाबाय माथाखौ इंसांग्रा दायो दैखोनाय नायदो रायजो राजाफोर सोर सासेया सोरखौ दैखोनो हायो आगरा हायो ना माथाया हायो बिथांमोना सानैबो जादों 100 केजिनि बारा गोजा नाजादों दैखोलायनो आखाइ खबना हो रायजो राजाफोर एसे हेफाजाब हो गोख्रों खमलायगिरि सानैबो सुपार हेभि वेटनि नाजादों दैखोलायनो सानैजों आगरा सेस्था खालामदों दैखोनो माथायाबो जुजिदों आवबा दैखोनो हाबाय दायो बेलथायनाय माथे खुग्लुबबाय आगरा बेलथायनानै बिनि बिखुंखौ सुनांनो हानांगौ नाजादों गावनि सोलोजों बोलोजों नाजादों आगरा आवबा आवबा टप बेलथायनाय नाजादों आगरा बेलथायनो हाबाय आगर माथाया नाजागोन बेखौ बेलथायनो नायदो राजा राजाफोर सोलोजों सेस्था खालामदों बेलथायनो नाजादों आगरा गोख्रों बोलो होदों बेलथायनो हायाखै आवबा आरो खनसेबाव फिन खुग्लु नायदो रायजो राजाफोर माथाया हायनो हाबाय बेलथायनो बोलो हो आगराबो नाजादों बोलो होदों सोलोजों आरो बोलोजों आवबा
माथाया हायासै बेलथायनो दाय न'खर सेनाय नायदो रायजो राजाफोर सानैजों जायनो जिरायनो हायो बेनो 3 पइन्टखौ मोनदों न'खर सेलायलायो बिसोरो माथाया जिरायबाय जुजिदों आमुरा माथाखौ न'खरखौ सेनो थाखाय हायाखै जुजिदों आवबा माथाया आमुरा बेल जिरायग्रोबाय नाजादों माथाया बोखारनो आगरखौ हायाखै नायदो रायजो राजाफोर बोरै देखायदों आखाइ हमना हो बेजों जोंनि सुपार हेभिवेटनि बर'नि खमलायग्रा दा ग्रेट खमलायग्रा नाजादों माथाया आवबा नायदो रायजो राजाफोर सानैनि गेजेराव जायसो देरहागोन आगर ना माथा दायो बिसोरनि गेजेराव सोर देरहागोन रायजो राजाफोर आगर ना माथा आगर देरहासार बयबो खमलायगिरिफोरखौ फैजों थाखाय खावलायनाय जाबाय